हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। थांनाय भिडिअआव नोंथांमोननो फोरमायदोंमोन एडभार्टाइजमेन्ट टेम्परारि भेकेन्ट पोस्ट अरुणोदय सहायक उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सोमोन्दै। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय एलएसि, मासबाद, उदालगुरि आरो पानेरिनि अरुणोदय आसनिनि खामानिखौ मावनो थाखाय उदालगुरि डिसि अफिसनिफ्राय बे एडभार्टाइजमेन्टखौ फोसावनाय जादोंमोन आरो बेनि जि वाक इन इन्टारभिउ बियो जानो गोनांमोन 23 डिसेम्बर 2020 खालाराव। गमामा दा बेनि एडभार्टाइजमेन्ट होखानाय खालार बायदि जानानै बेवहाय होखानाय एलिजिबिलिटि बायदि गोबां सुबुङा इन्टारभिउखौ होदोंमोन। फाइनालि दा बेनि रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनाय जाबाय। स' बिदिब्ला रिजाल्टखौ नायनो थाखाय माबोरै नायनो हागोन, सोर सेलेक्टेड जादों आरो सोर वेटिं लिस्टआव थादों गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जागोन। बिदिब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबाय। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। साबायखर। स' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नेम अफ पस्टआ जाबाय अरुणोदय सहायक पस्ट आरो बेवहाय टटेल भेकेन्ट पस्ट दङमोन एडभार्टाइज बायदियै 4 अर्थात 4 भेकेन्ट पस्ट दङमोन। थ' बिदिब्ला बेनिनो वाक इन इन्टारभिउआ जादोंमोन 23 डिसेम्बर 2020 नाथाय बेवहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसो होनो गोनां दि बेवहाय एज पार द लिस्ट ए टोटेल नाम्बार अफ 12 केन्डिडेट हेभ बीन सेलेक्टेड। थ' बिदिब्ला बेवहाय एडभार्टाइजआव होनाय बायदि 4ल'नि केन्डिडेट भेकेन्ट दङमोन नाथाय बेवहाय 12 केन्डिडेटखौ मानो सेलेक्टेड खालामनाय जाखो बेनि गुबै जाहोनखौ आं बेवहाय नागिरनानै मोनासै। लोगोसे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों वेल 6 केन्डिडेट हेभ बीन कीप्ड इन वेटिं लिस्ट। थ' बिदिब्ला आरो 6 जननि थाखाय बेवहाय वेटिं लिस्टआव लाखिनाय जादों। स' बिदिब्ला मानो थाखाय आं बेखौ कनफार्म खालामनो हालिया अर्थात नोंथांमोननो कनफार्म रिजाल्ट होनो हालिया। नोंथांमोना कनफार्म खालामनो थाखाय अफिसावबो मोजाङै सोंनानै लाब्लानो जाबाय। स' बिदिब्ला बेवहाय एडभार्टाइजआव होनाय बायदि 4 भेकेन्ट पोस्ट दङमोन। स' बिदिब्ला दानिया बेनि रिजाल्टखौ माबोरै नायनो नोंथांमोननो आं दिन्थिनानै रिजाल्टखौ नोंथांमोना नैबेबायदि चेक खालामनो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना बेनिफ्रायबो डाइरेक्टलि लिंक जानानै नायनो हागोन। स' बिदिब्ला बेवहाय नायदो बेवहाय ए दङ लिस्ट अफ सेलेक्टेड केन्डिडेट। बेवहाय जायफोर बिथांमोनाखि सेलेक्टेड जानाय 12 केन्डिडेटआ बेवहाय बिनि नाम लिस्ट दङ। लोगोसे बे बिथांमोना बिबा भइसआव बेसेबां मार्क्स मोननो हादोंमोन आरो कम्पिउटार टेस्टआव बेसेबां मार्क्स मोननो हादोंमोन, टटेल बेसेबां मार्क्स अबटेन खालामनो हादों बेयाव गासैबो डिटेल्सआव होनाय दङ। लोगोसे बेवहाय नोंथांमोना नुदोंमोन बियावहाय केन्डिडेट फर वेटिं लिस्ट जायफोर बिथांमोनाखि बेवहाय वेटिं लिस्टआव दङ बिथांमोननि 6 केन्डिडेटआ बेवहाय वेटिं लिस्ट जानानै दङ। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नायदो बेवहाय सोरनि नाम दङ होननानै बुङोब्ला राजाश्री रय, पेनुएल बसुमतारी, सुशान्त पोद्दार, बेनिफ्राय बाप्पी स्वर्गियारी, रुडल्फ बसुमतारी, सिमन्त राजडेका, जेक्सन मोसाहारि, प्रकाश साराजुली, दानसोरां बर', पवन शर्मा, लिजा शर्मा, लुना दास। थ' बिदिब्ला बिथांमोनानो जाबाय 12 सेलेक्टेड केन्डिडेटआ बिनिफ्राय बिथांमोननि गेजेराव मोननो हादों। नोंथांमोना नायना लानो हागोन। बेयावहाय राजाश्री रय बिथाङा बिबा भइसआव मोनदोंमोन आउट अफ 10 अर्थात 10नि गेजेराव 5 मार्क्स अबटेन खालामनो हादों। बेनिफ्राय कम्पिउटार टेस्टआव 25नि गेजेराव 17.67 बिथाङा मार्क्स अबटेन खालामनो हादों। टटेल 22.67 मार्क्स बिथाङा अबटेन खालामनो हादों। स' बेबायदिनो नोंथांमोना बेबायदि बिनि रिजाल्टखौ नायनानै लानो हागोन। नोंथाङा दिनैनि भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।